पुलिस स्टेशनावनो बाहेरावनो पुलिसफ्रा ओरै माने जिरायगासिनो आरो गावसोरनि बाइकनि सायाव आरो साथाम पुलिस आरो ओमफ्राय आं ना लायनानै रिटार्न फैगासिनो अब्ला आंखौ लिंबाय आरो बिसोरो लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ दा आं दुगैयैनि सिगां आरो बै हासबेन्डखौ बिहाथ' दिनै अफिस गैयाना हासबेन्डनि ओंखायनो आं दुगैयैनि सिगां बिखौ इसिङाव माने डिउटि होलांदों आरो बेसेबां आवगायदों डिउटिया नायहैनोसै र' बेनो मानसिया Good morning guys ना फ्राय खालामबाय थादों आं डिउटि होलांदोंमोन नायखौ मोनाबिलियाव जेराव ना मोनोना बेनिफ्राय माने ना लाबोदोंमोन आरो ना ओमफ्राय आरो खुमब्राबो दाख्लै मोनदों खुमब्रा लाबोदों दा दिनै बे नाखौ खुमब्राजों संनोसै आरो गोबाव जाबाय खुमब्राजों ना जागैया ओमफ्राय आं दुगैयैनि सिगां बेखौ ना फ्राय खालामनो डिउटि होलांदों आरो इज भेरि अबिडियेन्ट स्टुडेन्ट खुमब्राखौ लायनोसै र' खुमब्रासो जागोन नालाय ओइ खुमब्रा बिबायदिसो मोनो बेहाय खुमब्रा बेयावनो हानोसै लोगोफोर ओरै ना एवखांबाय हासबेन्डआ दा नैबे खांख्रिखलाजों आलुनि बाथोन रुनानै जानोसै बेखौ रुनोसै दा बारा मोनाखै बेखिनिल' मोनदोंमोन खांख्रिखला बेहाय माने मालाबा मोनो आरो थ' बारा मोननो नागिरा गंसेल' बिदि दखानाव मोनो ओमफ्राय मोनबाय बेखौ दा हासबेन्डआ बुंबाय जे दिनै बाथोन जानोसै दे होननानै दा बेखौ बयल खालामसै आरो दा नैबेखौ बयल खालामना होबाय नैबेथिं हाना दोनखाबाय खुमब्राबो दा लोगोफोर नैबे जोंना थुलुंसिया बिराद बानायदों जुदि बारायबाय थाबाथ' उनावहाय थाब माने थैलांनोबो हागौ ना ओंखायनो बेखौ बिबारबो बारदोंना बे बिबारखौ हाना होदो जि मोजां जादों ने जि मोजां देरलांदों नायलाय नै नोंथांमोनानो लोगोफोर खोन्थाहरलाय कमेन्टआव मा बिफां बियो नै बिबारफ्राबो पुरा उदासि बायदिनो गोमो बिलाइयाबो नाय उदासि बायदिनो एखे बाट माने मा फिथाइया नै नैबे थाइसे ओमफ्राय नैबे फिसा साइथिं थाइदों आरो बहाबा दङ बिदि थाइथामसो थाइदों आरो किटचेन गार्डेना बेनो आरो जोंना लोगोफोर जोंना ओरैनो खांख्रिखलाजों आरो आलुखौ आं ओरैनो बयल खालामखांबाय दा खुमब्राखौ संनोसै आरो नाजों बाखि सब ओंखाम ओमफ्राय बेबो मोनबाय आरो बिनि उनाव बे नानि दाउदैखौ एवनांगौ आरो मोनामनोबो हागौ ना एसे बाला दिन जाबाथाय मोनामा फ्रिजाव दोनबाथायबाबो दिनैनो एवनोसै आरो ओंखामजों जानो उइकेन्डआवसो जों मोजाङै एसे माने ज' सानैबो मोनजायो नालाय लान्चखौ ओंखायनो उइकेन्डआवनो एसे मोजां जायो आरो थावा गुदुं जाबाय दा पियासखौ होनोसै दा बे देनाय मस्लाखौ होनोसै बानलु हाइजें आरो सामब्राम गुफुर आरो जेबो होला आंबा सामस थाबाबो बे सामसजों होनो मोजां मोना हिसाब मोना सामसजों होबाथाय मालाबा बालाबो जायो संख्रिया खमबो जायो ओंखायनो आखाइजोंसो आं दखानानि मोनो आरो हालदैखौबो होनोसै सब थावावनो होना लानोसै आरो बेनि उनावसो खुमब्राखौ होसिगोन दानिया आरो खुमब्राखौ होनोसै दा एसे खोबना दोननोसै आरो 5 मिनिटसो खोबना दोनसै एसे अरखौ मिडियाम टेम्पारेचार खालामनानै बेनि उनावसो दै होगोन आरो दैया गोदौबासो एसे जास्ट स्लाइटलि एसे खारै बेहाय होगोन आरो 5 मिनिटसो बिदिनो फ्राय खालामबाय दा दैखौ होनोसै आरो पुरा बिदि खोबनानै ग्लब ग्लब गोदौथों बिनि उनावसो खारै होगोन गोदौबाय ओरैनो खुमब्राया गोदौबाय दा खारै एसे होनोसै बेनो आस्टेसिसा आरो बेनो लास्ट बथल न'निफ्राय लाबोनाय दा न'आव थांबासो लाबोनांसिगोन
एसे होनोसै बारा होला खुमब्रा ना नङाबा एसे थाब मोनजाखायोना जास जाबाय खारैयाबो माबाना कालारथार एसे दायनि जोंना ओंख्रिया मोनबायनो दा मोनबाय जेनेबा जोंनायनो ओंख्रिया मोनबायना दा दुन्दियाखौ होनोसै आं दुन्दिया होनो मोनाबा मोजां मोनथ्रा ओंख्रिखौ दुन्दियाव माने 12 मान्थसनि दुन्दिया मोनबायनो थायो आरो ओंखायनो होयोनो आं सब ओंख्रियावनो अब्लासो आं दुन्दिया होबासो मोदोमनायखौ बिराद मोजां मोनो बेहायथ' गंगार दुन्दिया मोननो थाङा नालाय ओंखायनो बे दुन्दियाखौनो होयो आरो दा लोगोफोर जों नैबे नानि दावदैखौ एवनोसै आरो लास्ट बे मोनबानो जोंहा ओंखामा मोनजासिगोन संख्रि आरो हालदैखौ होना लानोसै सरि दे आं माने दहायनिफ्रायनो दावदै होनगासिनो बेखौ नानि बिदैखौनो आरो दाउनि बिदैयासो दावदै दैयोना लोगोफोर दा बे जाहैबाय नानि बिदै मालाबा माने बासो माने खुगानिफ्राय ओंखारलाङो आरो माने स्लिप अफ टां दानि बिदैखौ होनोसै आरो नानि बिदैखौ बेहाय एसे ना भिनेगार होनोसै आं नङाबा बे बिदैयाना एसे नानि बिदैया एसे बोरैबा आं मोनामनाय मोनो आरो भिनेगार एसे सावना होबाथाय बे मोनामनाया गैया जालाङो धनिया पाउडार धनिया लोगोफोर जोंना सब माने मोनजोब्बाय आं सारायफोरखौबो सुनानै दोनखाबाय आरो नैबेहाय जोंना दिनै लान्चआव दङ नैबे नानि बिदै आं दहायनिफ्राय दावदै होनगासिनोमोन आरो सामब्राम गोजा आरो बानलु होनानै ओमफ्राय नैबे जाबाय खांख्रिखलाजों आलु बाथोन ओमफ्राय नैबे खुमब्राजों ना बेनोसै आरो दिनैनि लान्चआ लोगोफोर जोंना दा लोगोफोर जों जाहैनोसै दे ओंखामखौ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो एसे उनाव ओंखाम जाखांनानै आरो लोगोफोर दिनै जों ओंखाम जाखांनानै उन्दुबाय दा ओमफ्राय कफि लोंनोसै बोरैबा उन्दुनानै बावदासो नांबाय बेलासियाव बिदिनो जायो उन्दुबाथाय बोरैबा बावदा नाङो जाम्बि बायदि मोनो गावखौनो उन्दुनानै पार्कआवबो मानसियानो गैया नै पुरा बे गांसोफ्रा एसे गोलाव जादोंमोन ना बेफोरखौ दाख्लै गारि लाबोनानै बिसोरो गांसो ग्रास काटारजों जि मोजां साफा प्लेन खालामना होबाय दाउस्रिफ्रा जि फाइट खालामदों लोगोफोर बिराद गरम बाहेरायाव थानो हाला न'आव थांसै बाहेरायाव जिरायजायानो मालाबा जिरायनो थानो मानो होनबा पुरा सोरां ना मोजां नाङो मैया आंजों मोनसे माबा जादों आरो बे इन्सिडेन्ट माने मा होनो इन्सिडेन्ट जायाखै आं ना लायनो थांदोंमोन ना मोना दा नोंथांमोनजों सेयार खालामसै आरो मा जादोंमोन आसलि खोथाया आं मैया मोना ना लायनो थांदोंमोन ना बे जेराव थाङो ओमफ्राय बेहायथ' खाथियावनो पुलिस स्टेसनबो दङ ना बे मन्दिरनि खाथियाव निलमाता मन्दिरनि खाथियाव पुलिस स्टेसन दङ ओमफ्राय बे पुलिस स्टेसनावनो बाहेरायावनो पुलिसफ्रा ओरै माने जिरायगासिनो आरो गावसोरनि बाइकनि सायाव आरो साथाम पुलिस आरो ओमफ्राय आं ना लायनानै रिटार्न फैगासिनो अब्ला आंखौ लिंबाय आरो बिसोरो मेडाम जी इधर आइए इधर आं होनबा अरे आंखौ मानो लिंदों आंथ' एफा मोजां माने एकदम पुरा मास्क गानदों मास्क गाननाबाबो बेलेग खोथा बे कर'नानि समाव जेनेबा जायफोर मास्क गाना इसोरखौथ' माबा खालामदोंना बिदि फाइन साइन बायदि एसे वार्निं होदोंना ओंखायनो मानो आंखौ लिंखैदो होननानै आंहा जि सार बडियै दोनबाय ओमफ्राय होननायाव आंखौ सोंदों आरो मैडम जी आप जो पहन रही हो गले में ये क्या है ये सोने का है या पीतल का है बिदि सोंदों आरो आंखौ ओमफ्राय आं सर ये सोने का है तो फिर आप तो बहुत लकी हो आप इतने दिन से पहन रही हो कोई आपसे आपके गले से छीना नहीं है अभी तक बिदि होननानै आरो माने बेयाव बिराद माने बे गोदोनानिफ्राय आं सानसे होनदोंमोन ना नोंथांमोनखौ बे पार्कआवबो माने सासे आन्टिनिफ्राय बिदि सोनानै लांदोंमोन होननानै गोदोनानिफ्राय दा होनदों आरो माने आप बहुत लकी हो अभी तक आपके गले में है कोई लेके नहीं गया बिदि होननानै आरो ओमफ्राय आं जि गिबाय भगवान इसोर गिहां फैगासिनो आरो फैनायावहाय इसोर बोरैबाथ' बिदि होननानै दा जेरावबो गानना थांला दा पुलिसफ्राबो खोमा दा आरो कर'नानि समाव मानसिफ्रा बारा एसे माने बेकार जादों थांनायाव खोमा कमप्लेन थाङोना कमप्लेन थांबा मा खालामनो
जायफोरनि सेन माने सेंग्रा बिसोरथ' बहानिफ्राय बहा थांगोन फानगोन बा बहाबा लांगोन पात्ता मोननाय नङा दा ओंखायनो पुलिसफ्रा आंखौ माने मोजाङै बुंबाय आरो जे मेडाम गाननाङा गानबाबो न'आवनो गानबाय था बेफोर बुस्थुखौ बाहेरायाव गाननाया मोजां नङा सनानि बुस्थुफोरखौ दा नोंहा बायसान्स जुदि लांजाबाथाय कत्त' फैसानि माने लस जागोन बिदि होननानै आरो मोजां खोथाखौनो होनदों जेनेबा बिथांमोना माने बुंनायखाय आरो माने थेंक इउ होननानै आं फैदों आरो मैया जि गिनानै ओंखायनो बाहेरायाव थांबा गानला आरो आं बापरे लोगोफोर मोनाबिलिनि नै साहा फुदुंगासिनो आं माने दहायथ' ग्रिन कफि लोंखांबाय जि गरममोन ना दहाय ओमफ्राय आं एसे एक्सारसाइसबो खालामबाय सानफ्रोमबो बिदिनो आरो मालाबा बाबाथाय खालामा आरो बिदि साइकेल सालायोना न'आवनो दा पार्कआव दासान्दि खारनो थाङाखै आरो फुङाव एसे दा कर'नाया जोब्बासो थांगोन आरो मा होनो फुटबलबो बिदि गेलेफैदोंमोन आरो दा ओइ साइडथिं थांबाय खोमा बिसोरो दा गथ'फ्रा बिथिं गेलेफैयोना सानफ्रोमबो न'आव थायो बालायलाङोना एसेबां जेरावबो थांनो मोनाखै बे कर'नानि थाखायनो दा आंबोथ' न'आव थानोनो बाबाय बहाबा बेरायनो थांनोसो लुगैदों दा माथो खालामनो उपायथ' गैयाना दङ नै फुटबल गेलेग्राफ्रालाय नै बलखौ नुबाय माथो नै मा जाबा हाथायसो थायो आंथ' जि जानो मोजां मोनो दा लोगोफोर जोङो बेहायनो बेलकनियाव जिराय खाथि खालानि एसे सोरगिदिं नजाराखौ नायनानै साहा लोंनोसै साहा लोंनोसै आरो दा मालाबा बिदि जिरायनोबो मोजां नाङोना आरो सानफ्रोमबोथ' बिखौ बिदि बे समाव मोनखायानो मोनफैबाबो जेनेबा मेंनानै फैयोना ओंखायनो आरो बाहेरायाव गरमाव लिंबोनोबो एसे बोरैबा मोनो ओंखायनो दिनैथ' अफिस गैखाया ओंखायनो बेनो सानसावनो सानस आरो सानैजों जिरायनानै ज' लोंनो साहा लोंनो आरो अख्राङावबो बिराद मोजां नुदोंना दिनै गोजा गोजा पुरा दा ओंखायनो लोगोफोर जोङो साहा लोंबाय थानोसै नोंथांमोनाबो साहा लोंगासिनोबा आरो सोरबा ओंखामबो जालांबाय थानो हागौ सोरबा जोंनि फिल्म नायै गावनि जानायखौ इन्जय खालामबाय था जोंबो जोंनिखौ इन्जय खालामबाय थानोसै आरो ना मा होनो बयबो मोजाङै थाबानो जाबाय आरो दा जिखि जाया नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय